दावदै मोनो नै आरो आलु सब अना पकरि मालपुवा बिथाङा ब्रादारा मा लाखो नंगौ मादै मा बनायो बुंदो मा बानायो ओमफ्राय आरो पकरि बनायो ओमफ्राय आरो आलु सब बनायो आरो गासिबो बाबा आरो गासिबो गुगुनि बनायो बाब आरोबाव बनायो आरो दावदैबो दंबावोसो नै दावदैयालाय लकेल ना फार्मसो नै साहा बनायो जोङो दायो बर'नि साहा दखानावसो जाफैबाय नै जों बर'खौलाय अनो अनालाय बर'नि पकरिखौ जानायबाय बाब बिराद गोथाव माथो बरियालै आं दैया माहा लांखोब्रा बेयाव दोननाय दैयालाय आं किराखालाय बेयाव दोननाया लांबाय दा लांबाय आं मादैनि दुखानाव अनेक जाफायनांगौ साहाबो लोंफायनांगौ ओमफ्राय बिथिं थांनाय भैरबकुन्द थांनाय लामाया बिथिंनो नै बिथिं जाबाय उदालगुरि टाउन मादैया बिराद मोजां मोजां खामानि मावनो हायो मा जायगानि मादैयालाय पुराबारि बैनिया नोंबो बेलाय सोर आं बिखुनजो आंनि नंगौ ना दे मानो फन दायो जों थांसै दा दसे भैरबकुन्दआव थांसै दसे ओरैनो भैरबकुन्दआव इन्टारेस्ट खालामसै मा जाबावगोन मोजां जायगानि गैला बेयाव खैबार बांनो बाजोब्बाय आं दायो र' नायनोसै दा बुंनो हाला मा थांनाय जायो थांसै जानो दुगैगोन माबायदि बारना दुगैगोन थ' नायनोसै दुगैदो दुगैदोब्रा मासिम ओइथिं फै दुगैदो ओइ जेबो जाया दायो आङो सेंग्राफोर दुगैनायखौ नायनोसै आरो ब्रादारा दुगैगोन आरो बिथांखौथ' बियो दायो नायबासो मिथिगोन ब्रादारा दुगैगोन दे बिथाङा नायदो बाव होथारबाय नै आरो मानसि फैगोन Brother, কি মাংস? গাহৰি। হা? গাহৰি। বাপ আৰু ইয়াতে কি আছে? গাহৰি আছে। বাপ ইমান ফুৰ্তি আছে। ইমান ফুৰ্তি খায়। গাহৰি লাভাৰ। আৰু কি আছে? কি মাংস আছে? সব গাহৰি, দুই টাইম খতম আৰু এক টাইম আছে। এইটো মাত্ৰ? অকল গাহৰি। দে। ইফালে রাস্তা ব্রাদারা পারবাই नंगौ खाया खस्थ' खेबबायमोन बा जोङो दुगैनो फैनायमोन दाथ' जेबो गैया खान्थाया अनेक गैया बिसोरजों दुगैनो हायाखै जानो गैया बाथौ बालागे जा ना जा दे खुलिदि ओइ गामसा apa खुलिबालाय गुरु korporasi ya Besimari bu hah Besimari oh Besimari Gajamati udah mulai Gajamati pak itu blog oh blog ba kamera danger cameraman itu cameraman kamera কিমান লৈছে itu দাম 62000 টাকা 2000 62000 টাকা কোন কিনিছে হ্যাঁ কতি itu গুৱাহাটী বন্ধ बाय आगोलनि बस्थु गोबाव जाबाय बिखेब बनायनाया नै टप ब्रेक दा बथल
मासे समायना जायगायालाय जोबोद मोजां बेरायनो फैनांगौ होनो आरो ओइ सिं मोनाफोराव मोदाय थानो हागौ मोनाफोराव मोदाय थायो मोदाय मोनानि हराव बेयाव रावबो जानला मानला थानो हाया मोदाय थायो मोदाय ओइ सां आगोलनि बेयाव जाबाय मोनानि हराव थानो हाया मोदाय थायो मोदाय माने जिबायदि बुरिया बनायखादों प्लेन गाखोबोनाय दै आरो ना आरो बेवहाय मा बनाय नागिरनाय जों दायो बिथिं थांना नायनोसै र' दसे मा नुयो थांगोन जेरावबो थांगोन बेयाव बेरायनो हाया दै मोनानि हराव बेरायनो हाया मोनानि हरफ्राव बेयाव बेरायनो हाया मोदाय थायो मोदाय बेयावलाय सोरबासो दङलै मा मानसि मा सोर दङ बैलाय होद मोदायसो नामालै मोदाय मा नै सां आगोलनि गोबावनि बियो दैया जेनेबा बिथिं थाङोमोन आरो दैया नै अनेक दैया एसे थाङोमोन आगोलनि 100 इयार जाबाय 100 इयार जाबाय बियो 100 बोसोर जाबाय बियो 100 बोसोर जाबाय बेयाव जाबाय मोनानि हराव बेरायनो हाया मोदाय थायो 100 बोसोर बारबायना मोनानि 11टा 12टा मोनानि 1टा 2टाफोराव मोनानि हराव बेरायनो हाया ओरैबायदि गिनाय बायदि मोनो आरो मोदाय थायो आरो मोदाय जोंबो बेरायनो हाया मोनानि हरावबाबो मा जायो गाबो आरो मोनानि समावबाबो बेरायनो हाया दा जोङो बाइकखौ दांना नायनोसै र' नैबेयाव मोनानि 11 12 मोनानि 1टा मोनानि 2टाफोराव बेरायनो हाया मोदाय थायो दै आं अनेक बुंखाबाय सेंग्रा सिख्लाफोराबो बेयाव लाइन मारिनो हाया ओरैबायदि गिख्रंथाव सेंग्रा सिख्लाफोराबो बेयाव लाइन मारिनो हाया बेफोराव जायगायाव मोदाय थायो मोदाय नोङो मोनानि 12टा मोनानि 1टा मोनानि 2टायाव फैलाय नोङो दानो नोंसोर फैलाय बेयावनो मोदाय थागोन बे जाबाय वाटारफल होनना बुङो बेयाव दुगैग्राया जोंहा नै बे जाबाय 100 बोसोर जाबाय बेयो 100 इयार जाबाय बेयो दायो जों थांसै मेंबायानोसै आरो सेंग्रा सिख्लाफोरा बेयाव लाइन मारिनो फैयो नाला बेयाव